नै लोगोफोर बिबारफ्रा जि समायना मेंबाय थाबाय दामानि लोगोफोर जोङो खामानियाव थांनो ओंखारदों दिनैहाय माने गारि फैयाखै लांनो जोंखौ बिबारा नै जि समायना न'फोरखौ बिराद साजायना दोनो आरो बेयाव शिलंआव लोगोफोर बिराद थान्दाथार दै दांबानो बिराद बरफ दांनाय बायदि नाङो मेफ्राय मेफ्राय दंमोन लोगोफोर न'फोरा जि साइजनि बानायो आरो बारा गिदिरबो नङा बरियानो ओमफ्राय लोगोफोर भिडिअखौ मोजां नांबा साबसक्राइब खालाम फेसबुक पेजखौ फल' खालामना लोगोफोर नायलांबाय थादो शिलंनि जायगाफोरखौ दै आं जेसांखिनि हायो माने देखायलांगोन नोंनो ना लोगोफोर दा जोङो गुलि फैगासिनो दं नै न'फोरा जि साइजनि थार आरो बै शिलंनि माने मेघालयनि दंफांफोरा बेबायदिनो सोब हाजो गोजौआव सोब बेबायदिनो आरो बेयो बिबार ना बिलाइ ओरैबायदि समायना लोगोफोर बै सायाव नुदोंना नै दंफाङा माने बिबार ना बिलाइ मोनसे आरो बैयो बरिया लोगोफोर आंथ' मिथियानो मथथे गुलि फैगासिनो आरो बै जोंनि पुराना सेबा लाना फैगासिनो पुरा माने गुलि हाबनानै फैगासिनो आंथ' जेबो सिनाया खालि थांबाय थादों आं उन फैयै दा मोनसे मेन लामा मोनसे मोनफैबाय लोगोफोर आंथ' हारसिं फैनांगौबा बेयाव बे जायगायाव दोनफैनांगौबा आंथ' मोगथाङा आन्दायलाबायगोन गुगोल मेप नायबाबो बेयाव खामानि जाया ओरैबायदि लामा दं माने शिलंआव नुनोबो खामानिया लोगोफोर अबावबा थांबाथाय अबावबासो मोनहैगोन ओरैबायदि लामा लोगोफोर नायलाय एसे जायगाफोरखौ लोगोफोर नायलाय ओरैबायदि आरो गाहायथिं थांनांगौ जाबाय बा नै गाहायथिंजाय नै न'फोरा गायसिनै ओरैबायदि जायगाफोराव सफैबाय थान्दा जायगा आरो बेफोरो लोगोफोर चार्च लोगोफोर गुरुद्वारा नामा बिराद समायना लोगोफोर थाबाय फैगासिनो मेंनाय लिरबाय ओरैबायदि गाहाय गोजौ थाबायनांगौ लोगोफोर लोगोफोर फैयै दा शिलं क्लाब मोनफैबाय ओमफ्राय दा आरो एसे दंबावो जायगाखौ मोननो जों थानाय जायगाखौ पुलिस बाजारखौ लोगोफोर पुलिस बाजार खाथियावनो जों खामानि मावो नालाय दा मोनसे दङ बे मेडिकेल नामा पस्ट अफिस बेयो पस्ट अफिस लोगोफोर नै बै सिगाङाव थाबाय लेक माने बरिया आरो मानसिफोर बेयाव गिदिंजायो बरियानो टाइम पास खालामजायो लोगोफोर नै भिभान्ता हटेल लोगोफोर भिभान्ता हटेल पुलिस मोनसे ओमफ्राय नैथिंजाय जोंनि उनथिं MLA हस्टेल आरो बेफोरो शिलंनि MLA जेसेबां MLA थायो बैयाव जेरैबायदि आसामाव दिसपुर नालाय बेबायदि आरो नै लोगोफोर नायलाय माबायदि नुदों ओरैबायदि माने समायना आरो दंफांफोरखौ दानना दोनदों माने गायना दोनदों नै लामायाव ओरै गोलावथार आरो दा जोङो सेन्टार पइन्ट सफैबाय लोगोफोर नैया सेन्टार पइन्ट पुलिस बाजार दै नै पुलिस बाजार लोगोफोर डाइरेक्ट मेन सेन्टार पइन्टआव सफैबाय आरो जोङो दा जों खामानि मावनाय जायगाया बिथिंजाय लोगोफोर दिनै गारि गैया नालाय ओंखायनो थाबाय फैनायाव एसे लामाफोरखौ देखायनाय जाबाय आंथ' जेबो सिनायाखै आरो बबेथिं फैदों बबेथिं थांदों खालि फैनायलाय फैबाय थादों आरो लोगोफोर दे बाय बिदिबा ना मा बुङो मोजां नांबा चेनेलखौ साबसक्राइब खालाम लाइक खालाम शेयार खालाम फेसबुक पेजखौ फल' खालामनो लोगोफोर दे बाय